खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि रायजोआव गासै मोनबा उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बेनि गेजेरावनो बिटिआरनि जा सिडली बियाब बे सिडली बियाबावबो उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बे उफ्रा बिसायख'थियाव गेलेगोन इउपिपिएल दोलोनिफ्राय थामहिनबा इउपिपिएल दोलोनिफ्राय बे समाव सिडली बियाबाव बिजाथि होनाय जागोन। बेखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिजेपिनि एमसिएलए राजीव ब्रह्म बिथाङा। नंगौ बे समाव फिन फोरमायबावदे नोंथांमोना मिथिगौदे जेसेबांनो उफ्रा बिसायख'थिया रायजोआव खाथिसिन सफैदों बेनि सिगां गोख्रों बारहावा बारगासिनो दं उफ्रा बिसायख'थिखौ लानानै। मोनफ्रोमबो दोलोफोरा गाव गाव दोलोखौ देरहासार खालामनो थाखाय खामानि मावबाय थानायनि गेजेरावनो इउपिपिएल बिजेपि दोलोआबो गोख्रों खामानि मावनायखौ बाथ्रा बुंदों बिजेपिनि एमसिएलए थामहिनबा बिजेपिनि एमसिएलए राजीव ब्रह्म बिथाङा। आरो राजीव ब्रह्म बिथाङा फोरमायोदि इउपिपिएल दोलोनिफ्राय जाय बिजाथियानो गसंगोन बे बिजाथियानो गोबां मानि रोजा रोजा भट बांसिन मोननानै देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंदों। लोगोसे बेनि गेजेरावनो मोनसे गिदिर बाथ्रा बुंदों जेराव थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो एबा थांनाय 1 दान सिगां रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआरआव गाव हारसिङै फैबाय थानाय 2025 मायथाइनि जा काउन्सिल बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेयाव गाव हारसिं बिजेपि दोलोआ गेलेनानै बिटिआरखौ दखल खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बेखौ लानानै फिन आरोबाव बाथ्रा बुंदों बिजेपिनि एमसिएलए राजीव ब्रह्म बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो जाबायदि बिजेपि दोलोआ बिटिआरनि काउन्सिल जा बिसायख'थि जानो फैगासिनो दं बेखौ लानानै माबायदि गाव हारसिं गेलेनायनि बाथ्रा बुंदोंमोन बेखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों बिथां एमसिएलए राजीव ब्रह्म बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। जों एनडिए एलायन्स आरो जोङो बिजेपि एजिपि इउपिपिएल जयै सरकार दागासिनो दं बिटिसिआव। जों 101% जोङो इउपिपिएल केन्डिडेटखौ देरहानो थाखाय बिजेपिआ एकदम बिखाखौ दोनखाबाय। जों थैथां बिजेपिआ इउपिपिएल केन्डिडेटखौ जेरैखि जाया देरहाथारनांगौ होननानै जोङो साफ्रोमबो बिजेपिनि वार्कार बिथांमोना बयबो साखाफारा जाखाजोब्बाय। खुनु आरो सिन्था खालामनांगौ गैया। माखासे रायजो राजाफोरा बेथ' गावबा गावनो आइडिय'लजि बयबो सिन्थाखौ खालामखायो जिहेतु पार्टि थाबाय जेब्ला सरकारखौथ' दानो लुगैखागोन ना नङा होमबा? जोंथ' जुजिगोन जुजिनानै हानाय हायै बे उननि बाथ्रा नंगौना नङा? पार्टि हिसाबै जोङो बयबो आलादा गेलेनानै सरकार दानोखौथ' नाजागोन। बे जाहैबाय रायजो राजानि सायाव थाहैबाय। रायजो राजाया अनोब्ला जों दानो हागोन, रायजो राजा अनाब्ला जों दानो हाया। बेबायदि आरोखि राजनितिनि सिस्टेमा। दिनैनि दिनावथ' नुहुरनायाव जोंनि बे इउपिपिएल केन्डिडेट जोंहा जाय जायो दिनैसिम डिक्लेयार होथ'वाखै बे बिथाङा 100% माने गोबां बर' देरहागोन होननानै आं आसा खालामो आरोखि। बिजेपिआ फेक्टर जागोन नामा एसे? ओरैनोथ' सिडली चिरां हिसाबै गुबुन पार्टियाथ' गोरा नंखायाना बिपिएफल'सो दङ। गुबुन पार्टि कंग्रेसआनो हक अनाबर'आथ' खामानि गैयाना बेजोंनो जागोन आरो सोरजोंनो जानो जाब्लाबो खिन्थु हानाय नङा, जेबो खामानियाव फैनाय नङा। गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन।
TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसुर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।